गावखौनो गुबुनजों कम्पेयार दा खालाम मानोना मटर साइकेला दैयाव खारनो हाया आरो दैनि जाहाजा लामायाव। जों गासिबो गुबुन सासेनिख्रुइ जुदा इउनिक। जों गासिनावबो गुबुन गुबुन क्वालिटि दं, टेलेन्ट दं। हाग्रानि राजा सिंहआ दैनि मोजां दावबायग्रा ना जानो हाया, बेबादिनो दैनि शार्क नाफोरा हाग्रानि गुफायाव थानो हाया। नोंनि हास्थायनाय, नोंनि थांखि, नोंनि लामाया गुबुनजों आलादा मानोना नों गावनो बिसोरनिख्रुइ आलादा। आरो गुबुननिख्रुइ आलादा जानाया नोंनि जेबो कमी नङा, नोंनि सिनायथिसो, मोनसे आलादा सिनायथि जायनि थाखाय नों बे जिउखौ मोनदों, मोनसे आलादा सिनायथि जाय बिरनायनि थाखाय नों गां मोनदों। जायनि थांखिया गोरा बियो गावनि हास्थायनायखौ मोननो हायो। बैसोर जायफोरा गुबुननि देरहानायजों इमप्रेस जानानै गावनि लामाखौ सायख'ना लायो बिसोर फेल जायो। लाजि फोनांग्राफोरखौ सनमान हो, जाय कमीखौ नोंनियाव बिसोर खिन्थादों बेखौ नागिरना दिहुन। नाथाय एसेबांबो जाम्बा दाजादि नोंनि जिउआ बिसोरनि आखायाव फुथला जायो। खाफाल, हेंथा, गावनि आंगो नङाब्ला मुलुग जियानो जायाथों मानो गावनि जिउखौ रावनिबो आखायाव दा हगारना हो। नोंनि जिउआ अब्लासिम नोंनिनो जिउ जेब्लासिम नों गासै मुलुगनिख्रुइ बांसिन गावखौ फोथायगोन। नोंनि जिउआ अब्लासिम नोंनिनो जिउ जेब्लासिम नों बेखौ गुबुननि आखायाव गुलाम खालामा। मोस्रोम आरो हाथिनि रुजुनायखौ दा खालाम मानोना सानैबो गाव गावनि जायगायाव मोजां। हाथिया जेसेखि बोलो गोनां जायाथों मानो नाथाय मोस्रोमा गावनिख्रुइ गोबां गुन गिलिर बुस्थु दैखांनानै जेरावबो थांनो हायो। सोरबा महाराजानि किलाया सिङाव जेसेखि समायना जायाथों मानो नाथाय बायजोनिफ्राय बेखौ गोबां आलादा नुयो। बेबादिनो नोंबो गावनि सिंनि साननाय दुखु खस्थ'खौ बायजोआव दाफैनो हो नङाब्ला गासैबो नोंखौ लोरबां सानगोन। जोंनि मोनसे एड्रेसा पाक्काखा, बेनो जादों थैनाय आरो जों बेखौ बावगारनानै मिथिया बबेयाव गोमाना थायो। जों जेब्ला मुलुगाव फैयो अब्ला मोनसे आखायाव जिउ आरो मोनसे आखायाव फिन थांफिननायनि टिकेट थायो आरो जों गासिबो जिउखौ चुज खालामो आरो बै टिकेट जायखौ खेबसेल' मोनो बेनि उनाव जिउनि अपसनबो थाया। बेनिखायनो बै टिकेटनि डेटआ जेब्लासिम फैया गावनि जिउखौ गोसो होसारनानै थांना था, खुसियै था, बेखौ माव जायखौ नों मावनो सानदों। नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि, नों दिनै जि मावदों गाबोन बिनो फिउचार जानानै फैगोन। बिनिखायनो सानै हयै माव। मोनसे खामानिखौ मावथार, हादोराव गावनि मुं नङा मुलुगाव हादोरनि मुङा गोसारथों।